So hello लोगोफोर मा खबर जानो हागौ बे मोजाङैनो दङ so आंबो मोजाङैनो दङ so दिनै आं नोंसिनो खोन्थागोन जे जोङो फेसबुकनिफ्राय मारै रां खामायनो हायो so भिडिअखौ बुजिजोबनो थाखाय मिन्थिजोबनो थाखाय लास्टसिम नाय एसेबो जेरावबो क्लिक खालामालासिनो लास्टसिम नायनांगोन नोंथाङा अबे सेरो अबेजों जोङो साइन आप खालामो मारै जोङो लगइन खालामो so बेफोरखौ बुजिजोबनो थाखाय नोंथाङा मोजां ध्यान हो भिडिअनि सोमोन्दै so आं दिनै फारि खोन्थालांजोबगोन स्टेप बाय स्टेप खोन्थालांजोबगोन थ' जुदि नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा गाहायाव साबस्क्राइब लिरनाय थागोन गोजायैनो स' बेयाव सेरनानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोआव बेयाव सेरखांनाय लोगो बेल आइकन ओंखारगोन स' बेयावबो प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथाङा मोनबाय थायो मानोना आं बिदि इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थायो आरो रां खामायनायनि एप्स एप्लिकेसन स' बेफोरनि सोमोन्दै आं खबर होबाय थायो जे जोङो मारै खालामनानै रांफोरखौ खामायनो हायो। जोङो बेनि थाखाय जोंनाव थानांगोन मोनसे फेसबुक एकाउन्ट आजिखालिथ' बयनाव फेसबुक एकाउन्ट थाखायो स' जोङो फेसबुकआव लांग्रोनांगोन फेसबुकआव लाबोबाय जोङो फेसबुकआव लांखांनानै जोङो नैबेयाव नुनो मोनगोन नोंसोरो नैबेयाव नुदों मोनथाम सिन गोनां स' जोङो बेयाव लांग्रोनांगोन स' जोङो थांनो बेयाव क्लिक खालामनांगोन स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बिदि इन्टारफेस जागोन स' आंना खुलिखानाय दङ नैबेयाव स' आं जाय गोदान बिसोर जाय खुलियाखै स' बेखौ जाय मिथिया स' बिसोरनो खोन्थागोन स' आंना खुलिखानाय दं नालाय स' जोङो नैबे पेज लिरनायाव जोङो क्लिक खालामनांगोन नैबेयाव नुनो मोनदों पेज स' जोङो बेयाव क्लिक खालामनांगोन स' आङो बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आंना खुलिखानायखाय नैबेयाव बेखौ देखायदों स' नोंसिना गोदान नालाय नैबेयाव नोंसोरो सेरनांगोन क्रिएट पेजआव स' बेयाव क्लिक खालामनांगोन जोङो स' जोङो बेयाव क्लिक खालामसै बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बिदि इन्टारफेस जागोन स' जोङो बेनि थाखाय सेरनांगोन नैबे गेट स्टार्टेड स' जोङो बेयाव सेरनांगोन बेयाव सेरनाय लोगो लोगो नैबेयाव अपसन होदों पेज नेम स' जोङो बेयाव नामखौ होनांगोन स' नोंथाङा मा नाम दोननो सानो मा नाम दोननो स' जोङो बेयाव नामखौ आं होनोसै आं आंनि चेनेल नामखौ होनोसै स' आं नाम दोनबाय दानिया जोङो बिनि उनाव खालामनांगोन नेक्स्ट खालामनायनि सिगाङाव नैबेयाव मोनसे अपसन होदों नैबेयाव मोनसे अपसन होदों बेखौ जोङो जुदि नोंथाङा फेसबुकआव माबाफोर प्रडाक्टनि थाखाय जुदि नोंथाङा बिनिफ्राय प्रडाक्ट फाननानै खामायनो सानदोंबा अब्ला नैबेखौ अन खालाम स' आङो बिदि प्रडाक्ट जेबो फाननाय नङा आं ओरैनो भिडिअ फिसा भिडिअ होनानै जों आरो रां आरजिनो सानदों स' बिनि थाखाय आङो बेखौ क्लिक खालामला डाइरेक्ट नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामहोनोसै नैबे नेक्स्ट अपसन दङ डाइरेक्ट बेयाव क्लिक खालामनानै होनोसै स' बिनि उनाव जागोन जोंहा नैबिदि इन्टारफेस स' जोङो बेयाव नेक्स्ट अपसनाव सेरनानै होनांगोन स' नेक्स्टआव क्लिक खालामबाय सरि बिनि सिगां जोङो नैबेयाव केटेगरिसखौ सिलेक्ट खालामनांगोन नोंथाङा बेयाव केटेगरिस सिलेक्ट खालामनांगोन स' आङो पार्सनेल ब्लगखौ सिलेक्ट खालामगोन स' आङो भिडिअसो आगारगोन नालाय स' आं नोंथाङाबो बिजनेसनि गासिबो प्रडाक्टनि माबा दङ स' आं पार्सनेल ब्लग केटेगरिखौ सिलेक्ट खालामसै स' आं नैबेयाव नुदों पार्सनेल ब्लग केटेगरि स' आं बेखौ सिलेक्ट खालामबाय स' बिनि उनाव नेक्स्ट खालामनानै होनोसै आं स'
जोङो बेयाव you can skip step if you don't have a website जोङो बेयाव वेबसाइट नामफोरखौ होनाय आं जेबो बिदि वेबसाइटखौ जेबो होला नैबेयाव मोनसे होदों स्केपनि नैबेयाव स्केप अपसन होदों नैबेयाव नुनो मोनदों गोजौआव बे स्केपनि अपसन होदों आङो बेयाव जेबो खालामला आङो डाइरेक्ट स्केपआव होबाबो जागोन नेक्स्टआव होबाबो जागोन जोङो नेक्स्टआव होनानै थांसै दानिया बेयाव फैदों जोंना प्रफाइल पिक्चार होनो जोङो नैबेयाव नुनो मोनदों जोंना नैबेयाव प्रफाइल पिक्चार होनांगोन नैबेयाव प्रफाइल पिक्चाराव जोङो प्रफाइल पिक्चार होनोसै आङो आंनि प्रफाइल पिक्चाराव नैबेखौ होनानै दोनसै बिनि उनाव जोङो नैबे दान लिरनायाव सेरनांगोन सेभ खालामबाय आङो प्रफाइल पिक्चार सेभ जाबाय दानिया स्किप ओंखारदों नैबेयाव नेक्स्ट होदों लडिं जागासिनो लडिं जाग्रोथोंसै नै दानिया नेक्स्ट अपसनाव सेरनानै होदो दानिया जोङो नैबेयाव कभार फट'बो होनो हायो कभार फट' होनो थाखाय जोङो नैबेयाव क्लिक खालामनांगोन नुदों फिसानो जोङो कभार फट'खौबो होनानै लानोसै कभार फट'खौ होनानै लानोसै जोङो फट'आ गिदिरद्राय जागोन नोंथाङा सिगाङावनो एडिट खालामनांगोन फिसानो आं जायखिया होनानै दोनसै आपल'ड जागासिनो बिनि उनाव बिदि इन्टारफेस जागोन जोंना बिदि इन्टारफेस जादों माने जोंना जाजोब्बाय जोङो बेयाव दानिया पस्ट खालामनो हायो जोङो भिडिअ पस्ट खालामनो हायो भिडिअ पस्ट खालामनो थाखाय नैबेयाव नुनो मोनदों नोंसोरो नैबेयाव नुनो मोनदों पस्ट जोङो बेयाव क्लिक खालामनांगोन पस्ट अपसनाव बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव क्लिक खालामबाय नै बिदि अपसन ओंखारबोगोन जोंनि प्रफाइलसा ओंखारबोजोबगोन सरि पस्टआव नैबे भिडिअ लांनांगोन जोङो नैबे भिडिअ अपसना नुदों नोंथाङा जोंनि भिडिअफोरखौथ' जोंनो दासिमबोथ' भिडिअ आगाराखै जोङो दा भिडिअखौ आगारनो थाखाय नैबे एड भिडिअआव जोङो क्लिक खालामनांगोन एड भिडिअ क्लिक खालामनाय लोगो नोंनि गेलारियाव थांगोन गेलारियाव थांगोन नै बिदि जोङो गेलारिनिफ्राय भिडिअफोरखौ पस्ट खालामनो हायो जोङो पस्ट खालामथ'ला आङो नोंथाङा मिन्थिजोब्बाय जानो हागौ जोङो बोरै फेसबुकनिफ्राय रांखौ खामायनो हायो आं बेयाव मोनसे खोथा गोसोआव लाखि भिडिअआ 3 मिनिटनि बारा जानांगोन 3 मिनिटनि गाहायाव जानो मोननाय नङा आरो नोंथाङा इसिबांसिम रां मोननाय नङा जेब्ला नोंना फल'वार्सआ फेसबुकनि रुल्सनि मथे जाया भिडिअ बेयाव वाच टाइम होनाय दङ बेयावबो जेरै इउटुब बिदिनो फेसबुकआवबो होनाय दङ फल'वार्सआबो नोंना फेसबुकनि रुलनि हिसाबै जानांगोन बेसेबाङाव होदों आं बावबाय आं नायग्रोनांगोन दानिया नोंथाङा बेयाव गासिबो मोनजोबगोन नोंथाङा एसे नायबानो जाबाय भिडिअआ गोलाव जागोन आं बेनिखायनो बानायथ'ला नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन जे आं मारै रांफोरखौ बर'नो मारै जोङो मनिटाइज खालामो बेयावबो मनिटाइज खालामनांगौ फेसबुकआवबो नेक्स्ट भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोआव बेल आइकनखौबो सेरनानै हो